नै लोगोफोर जोंना आब'आ ओमफ्राय आब' नोंनाव एसे कुइसन फिसा फिसौ कुइसन सोंनो नागिरदों आब' ओमफ्राय मोजां मोननाय ना नायनाय एसे खोन्थाहरदो दे मोजां मोननाय आदसा मारै मारै मोजां मोना हा नङा आब' बेसे गोबाव जाखो गोबाव जाबाय 15 years दा ओमफ्राय माबायदि फिलिंस मोनदों गोसोआ माबायदि मोनदों दा खुसि मोनदों ना गाबदों 8 बोसोरनि थानानै हाबा जानायनि खोथा आदसा 8 बोसोर रिलेसनशिपआव थानानै आदसा लाजिबावबाय नै औ होमबा दा एसे मिथिबायना लोगोफोर माने आब'आ जोंना 8 बोसोर रिलेसनशिपआव थानानै दा हाबा जाबाय एसेथ' गोसोआ एसे मोजां मोनखागोन खुसि मोनखागोन मोजां मोननायखौ मोनबा बिराद खुसि मोनो नालाय ना सिख्लाफोर मोजां मोननायखौ मोनबा मोजां बरिया मोनो ना औ मोजां मोनो ना औ खोथायानो गैला आरोना